आङो गुबुनखौ सहसाव भरोसा खालामा। गुबुनादि आंखौ जाहोबाय थागोन, गुबुनादि आंनो थाखा फैसा होबाय थागोन, गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जै आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आङो ओरैबायदि मिनिनो ओंखारदों भिडिअखौ लाबोयैनि आगोलावनो। दिनै आंखौ सोर रायबावगोन? आमाइसोआसो आंखौ रायोमोन। गोसो थोनायजों हासुलानानै गारजाग्रा होननानै। बाथ्राया मिनिथावथाव नंगौना नङा? दिनै आंखौ सोर रायबावगोन? आमाइसोनि भिडिअखौ इसे नायनानै लाग्रोनि, बेनि उनाव जोङो गोबां बाथ्रा सावरायगोन। चेनेलाव रायजो राजाफोरा पलिटिक्सनि भिडिअ नुनो मोननाय नंला। सोरखौबा रायनाय, सोरखौबा सोंखारिनाय, सोरखौबा मायबा मायबि बुंनाय XYZ भिडिअ नुनो मोननाय नंला। आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलाव रायजोफोरा नुनो मोनसिगोन जुदा रोखोमनि भिडिअ। आमाइसोआ जा भिडिअ बानायनानै हगारदों, बे आमाइसोनि बुंनाय रावा सैथोब्ला, आमाइसो आं नोंखौ साबायखर बावगोन, खुलुमगोन आमाइसो आं नोंखौ जेराव लोगो मोनो। आमाइसो बुंनाय रावा सैथोमारब्ला आं रावखौबो सोंखारिला, आं रावखौबो जेबो बुंला, आं राजखान्थिनि जेबो बाथ्रा बुंला। आमाइसो बे बुंनाय रावा सैथोमारब्ला आं आमाइसोखौ खुलुमगोन, साबायखर बावगोन आं आमाइसो। मानो? मानि थाखाय आमाइसो? दिनै जोंनि बे जिबना नंखाय जिबन, फिसा जिबन। बे नंखाय जिबनखौ लानानै जोङो सानबेसे ससियेल मिडियायाव जों सोरखौ बेसेबां सोंखारिनो, बेसेबां मा बाथ्रा बुंनो न' सिङाव थानानै। दिनै आमाइसोआ ओरैनोसो बुंदों जानो हागौ इउटुबाव, आं रावखौबो बुंला, रावखौबो सोंखारिला, राजखान्थिनि आं जेबो बाथ्रा बुंला होननानै। दिनै जों मा गेरेन्टि लानो हायो आमाइसो? आमाइसोआ नायदोंसो खोमा आंखौ सोर मा बुङो होननानै, गाबोननो रायफिनब्ला आंखौ। नङा आमाइसो? गाबोननो आंखौ रायफिनोब्ला सोरबा आंखौ मायबा बुङो नामा होननानै, बेफोरबायदिथ' जानो हागौ। नाथाय आङो आमाइसो नोंनि भिडिअखौ कन्टिनिउ नायो, मा बुंदों बे होननानै। दाखालै बावैनिफ्राय मोनसेबो भिडिअ लाबोआखै आमाइसोआ। आंखौ रायनाया बारा गोबाव जायाखैमोन। दाखालै बावैसो आंखौ ओरैबायदि रायदोंमोन आमाइसोआ, आङो मबाइलखौ गोजानाव दोननानै खोनासंलायदो। खाथियाव मानसिखौ नायनानैथ' खोनासंनो हाला। मबाइलखौ गोजानाव दोननानै आं खोनासंदो। आंखौ ओरैबायदि लाथावि लाथावि बाथ्रा बुंखायो आमाइसोआ। बेनिफ्राय आङो मिनिनानै थायो आरो, बेसेबां रायनो आमाइसोआ, रायथो दे होननानै। बेनिफ्राय दाखालि बावै आं जानुवारियाव आं हनुमान मन्दिराव थांबाय थायो न'आव थाङोब्ला। बरमानिफ्राय आं हनुमान मन्दिराव थाङो, आमाइसोलानि न' सेरजों थाङो आं। बेनिफ्राय आङो आंनि लोगोफोरखौ बुङो, आमाइसोलानि न'आ नै बेयावनो लामा सेरावनो, जानुवारिनि मागोनि साहा लोंलांसै नामा आमाइसोलानाव भिडिअ बानायनानै होननानै आं लोगोफोरखौ बुंलांबाय थायो आरो आमाइसो। मालाबा लोगो मोनब्ला आमाइसोनि बुंनाय रावा सैथोमारब्ला आं साबायखर बावगोन आमाइसो, हाग खालामगोन आं, खुलुमगोन आमाइसो नोंखौ। दिनै सोरनि जानानै जोङो सोरखौ बेसेबां सोंखारिनो बे नंखाय जिबनखौ लानानै? दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदोनिफ्रायनो गावजों गाव बुथारलायबोबाय, गावजों गाव हिंसा हिंसि। दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि गेजेराव सासेया सासेखौ सोंखारिनाय, बाथ्रा बुंनाय, हिंसा एना एनिया जोबाखै। आरो बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि हिंसा हिंसि एना एनिया जोबिनि थाखायनो जोङो बेसेबांबा फावसायनानै दङ आरो गोदो हाबनानै दङ। आरो जोङो गावजों गाव एना एनि सोंखारिलायबाय थानायनि थाखायनो जोङो गुबुनजों नारसिन जागासिनो दङ। दंना गैया रायजोफोर? जों गुबुनजों गादब जागोन ना जायाखै? जोङो दिनैसिम बेसेबांबा जौगाबावनांगौमोन, दिनैसिम जोङो बेसेबांबा आगोलाव मोनहैबावनांगौमोन जोंनि बर' हारिया। नाथाय जोङो जाय जायगासिम मोनहैनांगौ बै जायगासिम जों दिनैसिम मोनहैनो हायाखै। जोङो बेक जानानै दङ। माखासे जोंनि बर' हारिनि गावजों गाव हिंसा हिंसि एना एनि
बेनि थाखायबो जोङो जोंनि बर' हारिया फावसायनानै दङ आरो गुबुनजों नासयजानायखौथ' जों बुंनो लागा गैला। दिनै आमाइसिया राजखान्थिनि जेबो बाथ्रा बुंला होननानै बुंदों, आं बिनि सायाव जेबो बुङा। नंगौ आमाइसो, नों राजखान्थिनि बाथ्रा बुंनायफोरा माखासेया नोंनिया सैथोआनो। करापसन खालामनाय, फैसा जानाय, माखासे बाथ्रा बुंनायफोरा नोंनिया सैथोआनो। नाथाय जों बुंनानै मा जागोन आमाइसो? जों न' सिङाव थानानै जोङो बुंहरनानै मा जानो आमाइसो? जेसेबां सैथो बाथ्रा बुंब्लाबो जेबो भेलु गैया आमाइसो। आं सानो सोरनिबा जानानै सोरखौबा सोंखारिनाया बेबो मोजां नङा। आरो जेब्ला आमाइसोआ आंखौ रायोमोन, अब्लानिया आमाइसोजों लोगो जाग्रा गोबां गथ'फोर दङमोन, गिदिरफोरबो दङमोन। दासो जादो जेम्सखौ हो, दांना हो, बेखौ गारनाङा। ओरैबायदि लोगो दङमोन आमाइसो नोंजोबो, नों आंखौ जेसेबांनो गाज्रि बाथ्रा बुङो एसेबांनो नोंनि भिडिअखौ नायहैग्रा मानसि दङ। आरो नोंखौ मोजां मोनग्राबो दङ, नोंजों सापर्ट खालामनानै कमेन्ट लिरग्राबो दङ। आङो बुन बुन आमाइसोआ जेब्ला आंखौ रायो, जेब्ला बुङो, अब्लानिया आङो भिडिअआव थांनानै आङो नायहैयो। आमाइसोनि भिडिअखौ मोखांजों नायाब्लाबो आङो गोजानाव दोनना खोनासंनानै आङो मा कमेन्ट बक्सआव नायोमोन। आमाइसोजोंबो गोबां सापर्ट खालामग्रा मानसिफोर दङ। आमाइसो दिनै आमाइसोआ आंखौबो रायलाब्ला आरो राजखान्थिनिबो जेबो बाथ्रा बुंलाब्ला दिनै आमाइसोनि लोगोफोरा मा जागोन? आमाइसो, नोंखौ मोजां मोननाय नोंनि लोगोफोरा दिनै मा जागोन आमाइसो? ना आमाइसो? जेबो नङा आमाइसो। नोंनि लोगोआ नोंखौ मोजां मोननाया नोंखौ मोजां मोनबायानो थागोन। आरो नों जोंखौ सोंखारियाब्ला, नों जोंखौ रायाब्ला, आरो नोंखौ गाज्रि मोनग्राफोराबो नोंखौ मोजां मोनगोन। नंगौना नङा आमाइसो? दिनै जोङो बे नंखाय जिबनखौ लानानैनो जोङो सानबेसे सोरखौ रायनो, सानबेसे सोरखौ जों सोंखारिनो? सोर जोंखौ जाहोगोन? सोरबा जोंखौ जाहोबाय थागोन जिबनाव? रावबो जोंखौ जाहोबाय थानाय नङा। मावनानै जाथारनांगोन। आंनि साननाया बेफोरबायदि। आङो गुबुनखौ सहसाव भरसा खालामा। गुबुनादि आंखौ जाहोबाय थागोन, गुबुनादि आंनो थाखा फैसा होबाय थागोन, आं बेखौ मालाबाबो भरसा खालामा फंबायमोन। हानाय मानि मावगोन, जियानो जा खामानिया हानाय मानि मावगोन। आंनि साननाया बिब्दि। गुबुनखौ आङो सहसाव भरसा खालामा। बिदि आंनो दिनैसो जाहोदो, दिनै सानसेल'सो जाहोगोन, बेथ' आंनो सानफ्रोमबो जाहोनाय नङा। नंगौना नङा? मालाबाबो रावबो जोंनो सानफ्रोमबो जाहोबाय थानाय नङा। आङो मालाबाबो भरसा खालामा। सोरबाफोर भरसा खालामनो हागौ गुबुनखौ, नाथाय आं मालाबाबो भरसा खालामा। आंखौदि सोरबा फिसिगोन, सोरबा फिसिनानै दोनबाय थागोन, आंखौदि जाहोबाय थागोन, आंखौदि सोरबा करोरपति खालामगोन, आं बेखौ मालाबाबो साना, मालाबाबो फोथाया आङो। आमाइसोआ दिनै मोजां जाबायब्ला धन्यबाद आमाइसो, साबायखर बावगोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।